मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन लोगोसे बे हालामनिफ्राय लिंनानै लाबोजानाय मान होजानानै बेवहाय लाबोजानाय गासै गेदेर गोलाव मानगोनां जौसाङाव जिरायनाय नोंथांमोन लोगोसे बे माइनाव बाजार गुवार हालामनिफ्राय दाब दाब गामि जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय बर' बिमानि थैजों जोनोम मोननाय आंनि आइ आफा आरो बिदा बिनानाव बिब' फंबाय नोंथांमोन आं गिबियावनो एसे गोबावैब्लाबो रंजालि बैसागुनि मुङाव बयनोबो आंनिफ्राय आरो बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय गोजोननाय बावहरबाय गोबाव नेनांबाय खोमा जोंहा मोनथाम मिटिं दंमोन फुंनिफ्राय उफाय गैया मा खालामनो जोंहाथ' हेलिकप्टार गैया नालाय बेवहाय होसो होसो हानो खारबोनायावनो गोबाव जायो आसा खालामो नोंथांमोना गाज्रि मोनाखै मोनाबिलि जाबायबो आरो गाबोन सानसेल'खासै इलेक्शननि सावरायनांगौआबो गैखालिया बेवहाय एसे सम होनो हागोन होननानै आसा खालामो गासैबो मोजाङैनो दंना मोजां मोनबाय जों नंगौ बार अखायाबो सिगिनो हायाखै बोथोरा दिनै जोंजों मदद होबाय मोजां जाफिनबाय हजोंबो दाबसेयाव जोंनि खासियाव मिटिं जिरायब्ला ओरैबायदि सान्दुं नायनोनो हाया बेबादि किन्तु एसे जागायनायनि उनावनो जोमैया खोबना होबाय बिराद मोजां बयबो फिल्डआव जिरायनानै मेल खोनासंनो हादों बेवहाय बोथोराबो जोंखौ मदद होदों बेनिखाय जों जि थांखियाव दिनै खौसे जादों जि थांखियाव दिनै जों जथुमदों नोंथांमोना खामानि दामानि न'निफ्राय गारनानैहाय बयबो फिसा फिसौ लानानै बेयाव फैदों मोनाबिलियाव मोसौ थिनाय समाव माबा माबि जि थिसननाय समाव थेवब्लाबो नोंथांमोना बेवहाय आलो गोजोन जिरायदों जों बेनिखायनो आं मिन्थिखाबाय जे नोंथांमोना मा थांखि लानानै फैदों दिनै सोलायनायखौ नागिरनायखायनो नोंथांमोना बेयाव फैदों नोंथांमोननि थांखि लानायखौ आंहा फोथायनाय दंखायो नाथाय जों खौसे जोंनि थांखिखौ फोरानो थाखायसो आं दिनै बेयाव फैदों आं जेरावबो खिन्थादों नोंथांमोनाबो खिन्थानाया आंनि बिबान होननानै आं सानो जे आं जिउआवहाय गिबि खेबनि थाखाय माबेबा मोनसे हानजानि थाखाय आरो सोरबा सासे बिजाथिनि थाखाय आं ओंखारफेरदों आं कुनु बिसायख'थियाव सोरनिबा थाखाय आङो केम्पेइन खालामनो एबा आं फोसावनो थाखाय ओंखारफेराखैमोन आरो जोंनि बर' वुमेन जास्टिस फरामाबो बाहागो लाफेराखैमोन नाथाय जों दिनै बाहागो लादों ओंखारदों रायजोखौ जों लोगो हमदों बेवहाय थांखि दङ बे थांखिखौ नोंथांमोना हयथ' एसेबां दिन खोनाबोबाय गुबुन गुबुन फोसावगिरिनि खुगानिफ्राय जों बयबो दिनै खौसे जादों बर'आ जों नुहुरबाय जे जोंनि हारिनि इयुनावहाय खोमसि फैगासिनो दङ जों नुहुरबाय जे जोंनि हारिया रैखाथि गैया जाबाय जों नुहुरबाय जे जोंनि फिसा फिसौफ्रा गाबोन रैखाथि मोननाय नंलिया जोंनि लाइमोन गोहोफ्रा गाबोन रैखाथि मोननाय नंलिया आरो जोंनि हारिया जि मोन्थाय मोननांगौ बेखौबो जोङो दिनै खोमाना लानायनि लामायाव बेनिखाय जों गावबा गाव न'आव जिरायनानैहाय बे मोजां नंला बै गाज्रि जाबाय अमुगा गाज्रि खालामबाय दैदेनगिरिया सोलायनांसिगौमोन जोंहा लिडारा सोलायनांसिगौमोन बेफोर बाथ्राखौ जोङो न' सिङाव गावबा गाव जिरायनानै सावरायोब्ला सोलायनाया फैनाय नंलिया बेनिखायनो जोङो बयबो खौसे जानानै ओंखारलायनानै मोखांजों मोखां नायलायलायनानै जोंहा थि मोनसे थांखि लानो सम जाबाय गोदान मोनसे थांखि लानो सम जाबाय आरो बे गोदान थांखिजोंनो जों दिनै खौसेयै ओंखारबोदों जों हारसिं सावरायनानै जेखौबो सोलायनो हाया आरो जुदि जों हाबसुनानै थायोब्ला जोंहाबो दाय नांगोन दिनै जोंनि फिसा फिसौफ्रा गाबोन सोंगोन जोंनि लाइमोनफ्रा इयुनावहाय जेब्ला गाज्रि सम फैगोन बिथांमोना जोंखौ सोंगोन जे नोंसोर मानो जोंखौहाय एथ' गाज्रि लिडारनि आखायाव दोनलांखो जोंनि समाजखौ मानो गुबुंले जानाय नुसेयावबो मानो होबथानानै दोनलाङासै नोंसोर मानो जोंनि इयुनखौ धंस खालामनानै गालांखो अब्ला नोंथाङा आं मा फिननाय होगोन जोंनि फिसाफोरनो बिनि थाखायनो जोंनि फिसाफोरनि इयुननि रैखाथिनि थाखाय जोंनि हारिनि इयुननि रैखाथिनि थाखाय जोंनि हारिनि मोनथायनि थाखाय जोंनि आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय दिनै जों ओंखारबोनो बाध्य जादों आरो नोंथांमोननि मोखांखौ नायनानैबो आं बेखौनो नुजोबदों साबायखर रायजो राजा बयनिसिमबो दिनै जों गोबां समाव बुङो राजखान्थिया लेथ्रा राजखान्थिया मा गाज्रि पलिटिक्स इज डार्टी पलिटिक्स इज बैड जों बुंनो बाध्य जायो मानि थाखाय जों उजिनायनिफ्रायनो राजखान्थिगिरिफोरखौ गाज्रिखौनो नुबोबाय थादोंब्ला थगायजाबाय थायोब्ला फोलाजाबाय थायोब्ला जों सानो राजखान्थिया लेथ्रा
नाथाय आइ आफा नोंथांमोन राजखान्थिया लेथ्रा नङा राजखान्थिया नोंथांनि आरो आंनिसो खान्थि रायजोनिसो खान्थि बे सोरबा लिडारनि खान्थि नङा जाय खान्थिनि गेजेरजों खौसे फैयो बेनो राजखान्थि जाय खान्थिनि गेजेरजों शान्ति फैयो बेनो राजखान्थि जाय खान्थिनि गेजेरजों गोरोबलायनाय फैयो बेनो राजखान्थि जाय खान्थिनि गेजेरजों जौगाथाय फैयो बेनो राजखान्थि आरो जाय खान्थिनि गेजेरजों जों जोंनि मोन्थायखौ मोननो हायो मोननायनि राहा दङ लामा दङ बेनो जाबाय राजखान्थि राजखान्थियाव रायजोआनो राजा गणतन्त्रआव रायजोआनो राजा राजखान्थियाव हारसिं रावबो गिदिर गोलाव लिडार जानो हाया दैदेनगिरि जानो हाया नोंथाङा आंहासो सायख'नानै सोरखौबा जोङो मा खालामगोन जोंनि दैदेनगिरि बानायगोन जोंनि थान्दै बानायगोन अब्ला दिनै जोंखौ लानानै जों मानो गेलेनो होबाय थानो दिनै बहा बहा मा जादों बयबो मिन्थिगौ नोंथांमोननि बे ओनसोलाव मा जालांदों जों बयबो मिन्थिगौ एसे आगोलावहाय आंखौ बरायफैदों बेयाव साथाम गथ'खौ खेबसे नङा खननै खननै लानानै थांनानैहाय दाय गैयै साथाम गथ'खौ लाना थांनानै पुलिसा सिगां लानानै थांबाय दाय गैया हगार हरबाय आरो उनाव आर्मिया लानानै थांबाय जि जोम खुनानैहाय नभेम्बरनि गुसु बोथोराव हरफा गाहाम दै लोनानै बुदों मानि थाखाय आं जेब्ला नायनो फैदोंमोन बेयावहाय अब्ला दिनै आं लंपेन्ट गाननाय नुबाय बे सेंग्राखौ खिन्थु ओइ खालि बिथाङा बुजानानै लंपेन्ट गाननो हाया गामसा गाननाय आथिङा गोसोमजोब लावथि लानानै थाबायबाय थादोंमोन दिनै जों मा खान्थियाव दं जोंनि आखायाव राजखान्थि दं जोंनि आखायाव गणतन्त्र दं जोंनि आखायाव बोलो दं गोहो दं थेवब्लाबो दिनै जोंखौ माबादि बाहायदों जों दिनै माबादि खस्थ' जानो गोनां जादों अब्ला जों सोरबादि जोंखौ रैखाथि होनो हानाय दैदेनगिरिनि आखायाव जों गैया बेनिखाय जोंहा मोन्थाय दङ जोंखौ रैखाथि होनो हानाय जोंनि थाखाय साननाय रायजोनि थाखाय साननाय सुबुंनि थाखाय सानग्रा हारिनि थाखाय सानग्रा दैदेनगिरिसो जों दिनै सायख'नो नांगोन बुहुमनि मादाव भारत हादोरा बयनिख्रुइबो देरसिन गणतन्त्र हादोर माने सुबुंखान्थिजों बेंजानाय हादोर बेवहाय रायजोआनो राजा नाथाय जों माबादि राजा जानो हायो जों बिसायख'थियाव राजानि जों बिबानखौ लानो हायो जों गासिबो राजा जानो हाया बाथ्रायाव दङब्लाबो जों साफ्रोमबो एमएलए जानानै जों दिसपुराव थांनो हाया जों साफ्रोमबो एमपि जानानै दिल्लीयाव थांनो हाया जों साफ्रोमबो एमसिएलए जानानै क'क्राझाराव थांनो हाया नाथाय जोंहा मोनसे राहा दङ मोनसे लामा दङ बेनो जाबाय जोंनि गोहो जों जायखौ मोजां मोनो जों जायखौ उपयुक्त होननानै सानो बिथांखौसो जोङो सायख'नानै जोंनि थान्दै एबा जोंनि थाखाय बाथ्रा बुंनो जों हरगोन दिनै जों बयबो मिन्थिदों बेयाव मानो फैदों दिनै बेबादि जुदि जोङो बयनिख्रुइबो उपयुक्तनि मानसिनि बाथ्रा सानोब्ला जों इउपिपिएलनि उरखाव गोरा ब्रह्मनि बाथ्राखौ बुंनांगोन दिनै बे लोकसभा नोंथांमोननि क'क्राझार लोकसभा समस्तियाव 9 जन केन्डिडेट दङ थारमाने 9 जन बिजाथि दङ बिनि मादाव नोंथांमोना सासेल'सो भट होनो मोनगोन सासेखौल'सो सायख'नो मोनगोन मोनसेल'सो भट होनो मोनगोन अब्ला जों सोरनो होनो बोसोरबाजों खनसे होनो मोननाय भटखौ जोङो साना हसिया होगोन नामा जों थि थांखि लायालासिनो होगोन नामा होआ अब्ला जों सानै हयै नायनांगोन जों दिनै सानबाय बे 9 जन केन्डिडेटखौ जोङो फेन्थेब नायबाय सोर मोजां जागोन सोर उपयुक्त जागोन सोर जोंनि थाखाय खामानि मावगोन सोर जोंनि आवाज जानानै दिल्लीयाव थांनो हागोन नायै नायै नुबाय सासेल' बिजाथि बिथाङानो जाबाय इउपिपिएलनि मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म बेखाय नोंथांमोनखौ बयखौबो खावलायदों बिथांनि जा ट्रेक्टरनि सावगारि बेवहाय मोनसे आसि थाइसेजों भट थुनानै जाहाथे जोंनि गोथार बिबानखौ बयबो मावफुङो दिनै उपयुक्तखौ जों मानि थाखाय बुंदों जायखिजाया मानसियानो फैसा राननानैहाय दिनै देरहाना थांनो हायो खिन्थु उपयुक्त सोरखौ बुंदों जोंहा बिसायख'थि जायोब्ला जों सोरखौबा सायख'नो मोननाय मोन्थाया थायो बेयाव गिनांगौ गैया साननांगौ गैया सोरखौबा होआब्ला सोरबाया गाज्रि मोनगोन बेखौ होयोब्ला बै गाज्रि मोनगोन साननांगौ गैया जोंहा मोन्थाय दङ जों जायखिजाया सासेखौल'सो सायख'नो हागोन आरो बेयो जोंनि थाखाय मोजां मावनांगोन बेखौ जोङो साननो हाथारनो नांगोन दिनै उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा रायजोजों दङ दिनै उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा संग्रामाव दङ दिनै बिथाङा जोंनि गांनाय उखैनाय हास्थायनाय जोंनि मोन्थायनि थाखाय दिनैसिम जुजिनानै दङ
बेवहाय खुनु सन्देह खालामालासिनो खुनु गोनो गोथो जायालासिनो नोंथांमोना बयबो बे खोथाखौ गोसोआव लाखिनो नांगोन जे बिथाङा नोंथांनि आंनि जानानै बाथ्रा बुंहैगोन कारण जों जायखौ जोंनि थान्दै खालामनानै हरो बेखौ बेनिखायसो थान्दै खालामो कारण जों साफ्रोमबो थांनानै जोंनि गांनाय उखैनायखौ बुंहैनो हाया जोंनि गांनाय उखैनाय जोंनि लुबैनाय जोंनि हास्थायनाय जोंनि नाजानाय जोंनि मोन्थाय गासैखौबो जों जायखौ भट होनानै जोंनि थान्दै हिसाबै हरदों बे जों बुंनो गोनां जों साननाय बाथ्राफोरखौ बिथाङा दिल्लीयाव थांनानै सोरखारनाव बुंनानै नारसिननानै बिख'नानै जोंनो होफैनांगोन आरो बेनि थाखायसो जों सायख'यो जों दिनै गुबुन हान्जा बर'नि गेजेराव बिपिएफ दङ जों दिनै बिपिएफ थासेयावबो मानो ओंखारनो गोनां जाखो आं गले गले बुंगोन आं दिनै ओंखारफेराखैमोन आं मानो दिनै ओंखारनो गोनां जाखो जों सिगाङाव बिथांमोनखौ अनेक मदद होबाय हेफाजाब होबाय आं बिनि सिगांसिम बिथांमोननो एमपि इलेक्शनाव भटखौनो होबाय थादों मानि थाखाय जों सानदोंमोन बिथांमोना संग्रामी मानसि हारिनि थाखाय नांनाय जुजिनाय बिनि उनावहाय बिटिसि मोनबाय प्रशासनाव थाबाय जों सानदोंमोन बिथांमोना हारिनि थाखाय मावगोन सुबुं सिबिगोन रायजोखौ सिबिगोन राजखान्थि खालामनाया रायजोखौ सिबिनायसो जायो जों खाबु होबाय गले गले भट होबाय 15 बोसोर जों हरबाय आरो बिजाथिखौथ' 15 बोसोरल' नङा जाया बिजाथि प्रमिला रानी ब्रह्म आब' बिथाङाथ' 30 बोसोर आबसुआनो हरजेननाय बिथांखौ एमएलए बानायजेननाय 30 बोसोर एमएलए जालाय मन्त्रि जालाय एमएलए जालाय मन्त्रि जालाय जों मा मोनदों अब्ला जों दिनै साननांगोन सोर जोंनि थाखाय खामानि मावगोन दिनै बिथांमोनखौ जों सानदोंमोन मावबाय थाथों गासिबो राजखान्थियावलाय मानो थांनांगौ नङा होमबा जोंहा गुबुन लाइनाव खामानि मावगोन थांथों जों भट होबाय थादोंमोन हारिखौ सिबिथों सानदोंमोन जोंनि नांगौखौ बिख'ना लाबोथों सानदोंमोन आरो जोंनि बे आन्दोलन खालामबाय थानांनायखौ बन्द खालामगोन होननानै जों सानदोंमोन खारन बिथांमोना जोंनो माबा मोनसे होफैगोन नाथाय मावाब्ला गोसो गैयाब्ला हारिखौ सिबिनो गोसो गैयाब्ला जोंलाय मानो जर जबस्ति सरसुम भट होयै हरबाय थानो नङा होमबा रायजो राजाफोर जों दिनै गोदान नागिरदों जाया मावनो गोसो दङ होनदों जाया बर'नि गांनाय उखैनायखौ सुफुंनो नाजागोन होनदों जों दा बिथांखौसो हास्थायबाय बेनिखायनो जों दिनै उरखाव गोरा ब्रह्मखौसो हास्थायदों आं मिन्थिखाबाय नोंथांमोना बयबो बिथांजोंनो दंखायो दङना रायजोफोर साबायखर जों मिन्थिखाजोबदों खालि जोङो गावजों गाव लोगो मोनलायनानै जोंनि गोसोफोरखौ फोरालायनायासो बे दिनै बिसायख'थि फोसावनायनि जोबथा समाव जोङो दान्दिसे जयै लोगो मोनलायनो हास्थायदों दिनै बिथांमोना रायदों फरायसाफोरखौ जे बे फरायसाफ्रालाय मानो लामायाव आन्दोलन खालाम थानो नांगौ बे प्रमद बर'आलाय सिगांजों उनजों सोरखारि माबा बडिगार्ड लालायलायनानै पुलिस लालायलायनानैलाय मा आन्दोलन खालामनाय जादोंमोनलाय नाटकसो लामा जथेहैबाय थानाया होननानैहाय बिथाङा दिनै जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों आइफोर आफाफोर जों बेखौहाय पजिटिभहै लायो जों नेगेटिभ नायफेराखै दिनै प्रमद बर' बिथांहा पिएसआव दङ आंहाबो पिएसआव दङ सोरखारा जोंनो गार्ड होदों जोंनो स्टेटासनि थाखाय होआखै जों मानसि गिदिरखाय होआखै सोरखारा गावसोरनो रिभिउ खालामो सिचुएशनफोरखौ आबहावाफोरखौ रिभिउ खालामनानैहाय जेब्ला नुबाय जे जोंहा जिउआव खैफोद दङ बेनि थाखाय बे मानसिया थांनानै थानांगौ समाजाव बेखौ सोरखारहा दायित्व दं न' नागिर फन खालाम बहा थायो नोंनो सिकिउरिटि होगोन होननानैसो नागिरनानै फैनानै होफैदों जों बियाखै जों बायो सिकिउरिटि लानानै थाबायनो बायो हाथाय बाजाराव थांनो उसुबिदा मोनो मैगं बायनो उसुबिदा मोनो सिलाय लानाय मानसि लोगोआव थाफाबाय थायो जों सुखुवा हां लानो जोङो उसुबिदा मोनो नाथाय सोरखारा जासिनानै होफैनाय बिथांमोना रिभिउ खालामदों नायदों आंहाथ' हाबा खालिबो दङमोन मानि थाखाय बेखौ सोरखारासो नायनानै सोरनो सिकिउरिटि होनांगौ नायनानै होयो आं बेखौ बुंगोन दिनै जों जुदि पजिटिभहै लायो आरो बेनोखा जे प्रमद बर'आ दिनै सिकिउरिटि मोनलायलायनाय पिएसअ गार्ड थालायलायनाय मानसिया भिआइपि बादि मानसि गिदिर बादि आरामै न' सिङाव हाबनानै थानो हायामोनबा होमब्ला बिथाङा मानो सान्दुं अखा नेवसिनानै मानो लामायाव ओंखारदों अब्ला जों बेखौसो नायनांगोन जे इसिबां सेयावबो मिन्थिबाय बेहा जिउनि खहा जानोबो हागौ एनिटाइम आंहा खहा जानो हागौ एनिटाइम थेवब्लाबो जे दिनै ओंखारदों बेखौसो जों नांनांगोन होबथा हायोब्ला
दिनै गथ'फ्रा मानो बाहेराव लामायाव ओंखारनो गोनां जादों जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा फरायसाफ्रा सिमां गैया नामा आईपीएस अफिसार जानो सिमां गैया नामा आईएएस अफिसार जानो सिमां गैया नामा डाक्टर इन्जिनियार जानो दङ डिस्टिंक्शन लानानै पास खालामनो सिमां गैया नामा दङ नाथाय बेफोरखौ इसेब्लाबो दोनथ'नानै मानो राजा लामा जथिनो गोनां जादों मानो हज्रि खावनो गोनां जादों मानो दिनै दिसपुर गाबोन दिल्ली मानो खालामनो गोनां जादों गावनि बिमा गावनि हारिया सिलिंखार जानायनि लामायाव जोंनि दैदेनगिरिफ्रा फाननानै हारिखौ जानो हमनायखाय दिनै बेनिफ्राय होबथानो गावनि सिनायथि गावनि थामोनथा बेफोरखौ लाखिनानै हारिखौ गेरेमसा भाबै लाखिनो थाखाय दिनै फरायसाफ्रा बेबायदि नागारसारनो गोनां जादों अब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा मानो बुजिया दिनै खेर खेरायाखै सोरबा बडिगार्ड दंनो सोरबा मा दंनो बेफोरखौ खेर खेराया जों साननानै नायनांगोन बन्द खालाम बे मुभमेन्टखौ हागौमोन नोंसोरो एथ' बोसोर 12 जन 10 जन जाय सरकार फैयो बेजोंनो मन्त्रि जाफालाय थाफालाय एथ' गोहो गोनां सरकारफोरजों थादों मानो बर'नि मोनथायखौ बिख'ना लाबोनानै मानो आन्दोलन बन्द खालामनो हायासै आरो बिनि थाखाय दिनै जोंखौ जोंनि फिसाफोरखौ दाय होबा जानाय नङा बिथांमोना मेगन मिसिनानै नायनानै थानो हागौ नाथाय हाजार लाख बर' मानसिया नायनानै थानो हायाखै दिनै राजा लामायाव फिसा गोरलै